खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि जइन हेन्ड्स टु वाइल्ड लाइफ कनजारभेशन मोन्थोरखौ लानानै 70थि वाइल्ड लाइफ हाबथा फालिदों काजलगाव खोन्दो आरो अरन एनजिअ'आ मिथिंगा जोबस्रांनायनि जाउनाव एबा हाग्रा बंग्रा जोबस्रांनायनि जाउनाव जिब जुनार दाउमा दाउसायाबो मिथिंगानिफ्राय जोबस्रांलांनो हमदों फारि फारि बे बिथिंखौ नोजोर बोनानै भारत हादरा धोनि मिथिंगा जिब जुनार रैखाथि बांहोनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो वाइल्ड लाइफ हाबथा फालिबोबाय थानाय जायो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो दिनै काजलगाव खोन्दो आरो अरन एनजिअ'आ जथाय खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि आरो थाइखाजुरा गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों 70थि जिब जुनार हाबथा एबा वाइल्ड लाइफ उइक हाबाफारि लानाय जायो मिथिंगाखौ जेरैखि जाया रैखा खालामथारनांगौनि सायाव गुवारै फरायसाफोरनो फोरमायनानै जिब जुनारखौ रैखा खालाम मिथिंगाखौ रैखा खालाम स्ल'गानजों फरायसालिनि फरायसाफोरखौ लाना मोनसे गोलाव हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव चिरां खोन्दोनि रेन्जार नयन ज्योति बसुमतारी अरन एनजिअ'नि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रिंनि बिथोनगिरि बिरदाव मोसाहारि बिथांमोना बाहागो लायो वाइल्ड लाइफ उइक डे जोङो 2 अक्ट'बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम जायो जोङो 3 अक्ट'बराव दिनैहाय खुंग्रिं ओनसोलनि बड'लेण्ड एकाडेमि बेनि स्टुडेन्टफोरखौ जोङो वाइल्ड लाइफनि इम्परटेन्सआ मा बेनि थाखाय जोङो सोलोंलायदों आरो बिसोरनो जों फोरोंदों आरो दिनैनि चेलेन्जआ मा जानो थांगासिनो दं जोङो वाइल्ड लाइफ जोङो हान्टार दा पचिं खालामनाय बा प्लान जोंनि इनभारमेन्टआ जोबस्रांनानै जुदि हाग्राया जोबस्रांनानै जे थानो जायगा गैयि बेबो मोनसे थाबाय जोंनि ओनसोलाव जे बेबायदिया थांनाय बोसोराव जोङो 7 अक्ट'बराव लानाय जादोंमोन रुनिखाथायाव दिनैहाय बे बोसोराव जोङो 70 वाइल्ड लाइफ उइक डेखौ बेवहाय सेलेब्रेट खालाम मोननानै खोब गोजोननाय मोन्दों आरो बिनि गेजेरजों जों मोनसे मेसेज होनो सानदों जे दिनैनि थारिखआव जोङो गासैबो जयेन्टलि हेन्ड्स जोङो कनजार्भ खालामनांगोन जोङो प्रटेक्ट खालामनांगोन बयबो बिहोमा होनांगोन बेखौ जोङो दिनैनि वाइल्ड लाइफ उइक डे सेलेब्रेट खालामनायजों बेखौ मेसेज हरनो सानो अरन एनजिअ'निफ्राय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लादों रानिखाता रेन्जनि आन्डाराव मुलुगनाङैनो दिनैहाय सेभ वाइल्ड लाइफ सेभ ट्रिस बेवहाय जों बहुद कानेक्सन दङ दिनै जोङो नुदों गोबां जोंनि गेजेरावबो जिब जुनारखौ बुथारनाय गोबां जिब जुनारा जिब जुनारखौ जों गोरलै समाव नुयोमोन बे जिब जुनारखौ जोङो दिनै नुनो मोनलिया दा बेनिखायनो जोङो माखासे इन्सटिटिउसनफ्राव हाबनानै एबा माखासे गेदेमाफोरखौ लानानै जोङो एवारनेस खालामदों दिनै दैमालु हाइ स्कुलाव जोङो दंफैयो दिनै तिनालि दैमालु हाइ स्कुलाव दा बेवहाय गोबां जोङो गथ'फोरनो जों मिथिहोबाय जिब जुनारखौ बुथारोबा मा जायो आरो जिब जुनार गैयाबा मा जायो दिनै मैदेर जेब्ला मैदेरा फैयो गामिफ्राव हाबो होमब्ला फरेस्टफोरनो खोन्थाहरो फरेस्ट रेन्जारफोरनो खोन्थाहरो मैदेर हाबायलै होननानै नाथाय मैदेरा मानो फैदों जों बेखौ दिनैसिम स्टाडि खालामनाया गैया नाथाय मैदेर फैनायनि खारन बेनो जे मैदेरा थानाय जायगायाव मानसिफ्रा थानानै गासैबो बेवहाय मानसिफोर फिलाप जाहैजोब्बाय बेनिखायनो मैदेराबो थानो गैलिया जिब जुनार थानो गैलिया नाथाय मै फैयोब्ला अमा फैयोब्ला मालाबाबो रेन्जारफोरनो खोन्थाहरा बिसोरो बुथारनानै जायो जेन बिदि जाया जोङो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों आरो जोङो भायगनिया फेरेंगा सारनि बिनायाव आरो प्रमद सार CM अफ बिटिआरनि अननायाव आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि अननायाव जोङो दिनै सिखनाझार जोहोलाव नेशनेल पार्क मोनबाय जों बिराद गोरा जानांगौ आरो बर'फ्रा दा बेयाव गोबां हाजार मानसिफ्रा थागोन टुरिजम जागोन बेयाव गोबां टुरिस्टफोर फैनानैहाय बेवहाय नायफैगोन दा बेयाव गोबां जोंनि लेखा फरायनाय सेंग्रा सिंग्रिफ्रा खामानि मोनगोन आरो जोंनि लेखा रोङि मानसिफोरनि थाखायबो गोबां खामानि थायो बिसोरबो बेयाव न'खरखौ खुंनो हागोन जाहाथे जिब जुनार थायोब्ला गोबां टुरिजम फैयो बिथांमोना नायो आरो बेखौ टुरिजमखौ मोजाङैहाय थांनानै थानो होनांगौआ जोंनि पाब्लिकनिबो दायथ' दङ नों आंनि दायथ' दङ आं बेखौनो खावलायदों
ओनसोलनि जानानै जे बे टुरिस्ट जायगाया एबा बे पार्कआ नेशनेल पार्कआ जेन थांनानै थायो आं रायजोनिसिम खावलायहरनाय जाबाय जे हाग्रा दानफायनाया जों नुदों हाग्रा दानफायनाय दानफायगासिनो दं जे डिपार्टमेन्टखौ लानानै जोंनि NGO अरना बादा होदों बादा होनायल'सो जों खालामनो हायो नाथाय जाय बादा होजाग्रा बिथाङा मानियाबा गावनो गाव बुजिनांगौ दङ जों बेखौ मा बुंबावनो नोंथांमोना बेखौ बुजिनानै लादो जोङो बादा होगोन नाथाय आं बेखौनो दिनै आनाउन्सनो गोसो जादों जे बाउन्डारि जागोन बावैसो नेशनेल पार्कआवहाय जुदि सोरबाया हमजायोब्ला जिब जुनार लायनायाव एबा दंफां लाइफां दाननायाव हमजायोब्ला खिन्थु नन बेलेबल जागोन होननानै जों मिथिदों जाहाथे बेयाव गोग्लैया आरो बेवहाय जुदि गोग्लैबायब्ला न'खरा धंस जानाय होननानै साननानै ला आरो आखाइ खबजबनानै रायजोफोरनिसिम खावलायो नंगौ रायजो राजाफोरखौ जों दुसिजोबनोबो हाया रायजो राजाफोरनि भुल गैया नाथाय माखासे फालांगिरिफोरनि 2 नम्बर अलाफोरनि बेवहाय गावसोर न'खरखौ थांनानै थानो थाखाय बे कालचारखासो बिसोरनि थाखाय आं बेखौसो खावलायहरदों बे कालचारखौ नागारो जेन मानो होनोब्ला डिपार्टमेन्ट हारसिं हाया सोरबा NGOबो हाया सोरबा नों आंहा बेखौहाय गोसो जानानैहाय बादा हैनो एबा लावथि एबा सिलाइजोंहाय जोङो बेखौ बुंनो थाङा नाथाय जों अननायजों बेखौ बुंहरबाय थाबाय जाहाथे खैफोदनाव गोग्लैया नेक्स्टनि बारनिफ्राय बै समा सफैगासिनो दङ जाय बिथांमोना हमजागोन बिसोरो नन बेलेबल जागोन आरो जों बेखौ मिथिनानै दङ बियो नटिफिकेसन सरकारा माला होयो जोंनि BTR प्रमद सारा बिनि सायाव जाहैगोन যোনটো वाइल्ड लाइफ दिवस पालन কৰা হয় एभ्री ইয়াৰ আমাৰ ইণ্ডিয়াত 2 অক্টোবৰ পৰা 8 অক্টোবৰলৈকে হয় সেইটো কাৰণে আমি আজি 3 অক্টোবৰ আমি ইয়াত আমাৰ এইটো খুংগ্ৰিঙত বড়োলেণ্ড একাডেমি ইয়াতে অৰ্গেনাইজ কৰা হৈছে আমাৰ চিৰাং ফৰেষ্ট ডিভিজন আৰু লগতে আমাৰ অৰণ NGO মেইনলি ইয়াতে আমাৰ অৰণ NGOয়ে মানে অৰ্গেনাইজটো কৰি দিছে আৰু এইটো কাৰণে এইটো আমাৰ প্ৰগ্ৰামটো আজি ইয়াতে লোৱা হৈছে দৰকাৰ কি বুলি ভাবে মানে এতিয়া আমাৰ যোনটো এনভাইৰনমেণ্টেল ডিজাষ্টাৰ আৰু গ্লোবাল ৱাৰ্মিঙৰ কেছটো হৈ আছে সেইটো কাৰণে মানে আমি বিশেষ কৰি আমাৰ এনভাইৰনমেণ্টটো প্ৰটেক্ট কৰাৰ কাৰণে মানে সবে সাজু হ'ব লাগিব এইটো কাৰণে আমাৰ এইটো দিনটো যাতে আমি পাহৰি নাযাওঁ বছৰত এবাৰ হ'লে আমাৰ যাতে মনত পৰক আমাৰ ডিউটি বা ৰেছপন্সিবিলিটি টুৱাৰ্ডছ নেচাৰ সেইটো কাৰণে আমাৰ মেইনলি এই প্ৰগ্ৰামটো লোৱা হয় আৰু যাতে আমি সবে মনত আমাৰ থাকে আমাৰ কাৰণে আমাৰ এনভাইৰনমেণ্টটো কিমান ইম্পৰ্টেণ্ট আৰু আমাৰ ফৰেষ্ট কিমান ইম্পৰ্টেণ্ট কাৰণ মেইনলি আমাৰ ফৰেষ্টে সব এনভাইৰনমেণ্টৰ কাৰণে বহুত ছাৰ্ভিচ দিয়ে বহুত ছাৰ্ভিচ আমি যিমান এনভাইৰনমেণ্টেল ছাৰ্ভিচ আমাৰ মেইনলি ফৰেষ্টৰ পৰাই পাওঁ আমি এইটো কাৰণে আমাৰ ফৰেষ্টটোক এতিয়া কনজাৰ্ভ কৰাটো প্ৰটেক্ট কৰাটো একদম ফাৰ্ষ্ট প্ৰায়ৰিটি হৈ আছে সেইটো কাৰণে আমি এইবিলাক প্ৰগ্ৰামটো এতিয়া কৰি আছোঁ চাওক এইটো অকল ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট বুলি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত যোনবিলাক মানুহ আছে ইহঁতেও মানুহ হয় ইহঁতে ইউনিফৰ্ম পিন্ধি আছে বুলি ইহঁতৰ দায়িত্ব আছে এতিয়া ৰেছপন্সিবিলিটি আছে এইটো এনেকুৱা নহয় আমাৰ যিমান আমি সকলোৱে এভৰি চিটিজেন অফ ইণ্ডিয়া বা যিমান আমি মানুহ হিচাপে আছোঁ এইটো সবৰে দায়িত্ব যদি আমি নিজে বুজি নাপাওঁ আমাৰ কাৰণে এইবিলাক ইম্পৰ্টেঞ্চ অফ ৱাইল্ড লাইফ আৰু আমাৰ ফৰেষ্টৰ ইম্পৰ্টেঞ্চটো যদি আমি নিজে বুজি নাপাওঁ আমি বেলেগৰ কথাটো নলওঁ এতিয়া আমি ফৰেষ্টে যদি বাই ফৰ্চ আমি কৰিলেও কিছুমান আমি নোৱাৰোঁ কাৰণ এইটো বহুত ৰিজন আছে কাৰণ আমাৰ আনএমপ্লয়মেণ্ট আছে আৰু অভাৰ পপুলেশ্যন আছে আৰু আমাৰ এতিয়া মাটিৰ প্ৰব্লেম হৈ আছে বহুত মানুহ হৈছে এতিয়া সবৰ মাটি নাই সেইটো কাৰণে মানুহবিলাকে কি কৰে জংঘল কাটি মাটি দখল কৰে তাতে আমাৰ এনভাইৰনমেণ্টটো নষ্ট হয় আৰু কিছুমানে মিট বিকিবলৈ আমাৰ জংঘলীয়া এনিমেলছটো পচিং কৰে ইলিগেলি এইটোৱে আৰু মানে যিমানলৈকে আমি নিজে এৱেৰ নহওঁ মানুহ হিচাপে তেতিয়ালৈকে আমাৰ জায়গাখন মানে ভাল নহ'ব আৰু আমি गोजोनथाव खौरां
क'क्राझारनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव गोदानै खुलिदों गंसे शपिं मल। क'क्राझार सहराव थानाय गोदोनि बाजार इन्डिया शपिं मलखौ सिफायनानै गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों। क'क्राझार सहराव थानाय गोजाम अभारब्रिजनि गुदियाव एबा एमआरएम हस्पिटालनि अपोजिट साइडआव गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों। बे गोदानै खुलिनाय भि-मार्ट शपिं मलाव नोंथाङा गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन। जेरै उन्दै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि संग्रानि आइजें आइला आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन। नोंथाङा बे भि-मार्ट शपिं मलाव नोंथांनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ थांनानै गावनि गोसोबायदि बासिनानै लायनो हागोन।